आङो बोखाग्रा आदैया फुनग्रा बोखानो बिराद इन्ट्रेस्ट माथो नै आं एखौ बोखादों आरोना बेयाव थानायखौ बोखाबाय बोखानानै पार्टनारा होसिगोन आरोना इयाव आटाखौहाय माबाखौहाय दावाइखौहाय होबाय पार्टनारा नै बेखौ नायनो हागोन बागानखौ माने जों बे बागानाव सब फुनजोब्बाय आरोना आच्छा हेलौ गाइस नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय दिनै आङो दंफैयो बागानाव बे रबर बागान आङो रबर बागानावहाय दंफैयो माने आङो रबर हायो आरोना रबरनि खामानि मावो दा आङो बेयाव माने बे रबराव माने आटा गहोग्रा बे दावाइखौ फुननो फैदों आरोना नै एग्र'विन बे दावाइखौ आङो नैबे रबर दंफाङाव एप्लाइ खालामगोन होगोन माने बियो दावाया इयो माने आटाखौ जाब्रा गहोयो आरोना नै इयाव देखायखादों नै खुरैसे गयो आरोना गमारोबो खिन्थु आटाया देन्जार गखायो आरोना बे दावाइखौ होबाथाय दा आङो बेखौ दावाइखौ होनो नागिरदों आरोना आच्छा नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनोबा शेयार लाइक खालामनानै होबानो जाबाय सापर्ट खालामनानै होबानो जाबाय आरो दावाइखौ बोरै होयो नोंथांमोना मिथियाबा नायबानो जाबाय आङो खोन्थानि नै नायबानो जाबाय बोखानानै बे दावाइखौ इयाव सोमनानै बिदिजों होसिगोन आरोना इयाव फुननानै बिदि फुनसिगोन आरोना होमबाना बियो बिदि फुनखांबाथाय बे दावाया सिङाव हाबलांसिगोन आरोना बिदि जे दाखोन खानाय बेखौ बोखाबा नैबेखौ माने 10 थाखा 20 थाखानिनो मोनलाबायो बायबानो सखाफ्राव मोजां जायो आरोना फुननो खायसे हाथाय फुग्रा ब्रासजों फुनो मोजां जानो नागिरा आरो माने कम्फर्टेबल जाया बेनिखायनो आङो नैबेखौ लादों मोजां आरोना फुननो बोखादो आरामनो खायसे बोखानो गोरा जायो बोखानो गोराखौ आङो बोखाबाय थायाखै दावाइखौ ओरै सोमलायदोलाय सोमनानै होलायदोलाय फुननाया बिदि आरोना बिदिनो फुनलांबाय थादो आरोना आटाया माबायदि ओंखारो बे दावाइखौ होनानै आङो नोंथांमोननो खिन्थागोन नेक्स्ट भिडिअआवहाय नोंथांमोना नायबानो जाबाय माबायदि आटा ओंखारो बे दावाइखौ होनायनि उनाव आङो खोन्थागोन आरोना नोंथांमोननो बे दावाइखौ फुननायनि उनाव आटाया माबायदि गयो आङो भिडिअ लाबोगोन बेनि सायाव नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आङो बोखाग्रा जाबाय आरोना गाइस लोगोआ नै पार्टनारा फुनग्रा जाबाय नै आं एखौ बोखादों आरोना बेयाव थानायखौ बोखाबाय बोखानानै पार्टनारा होसिगोन आरोना इयाव आटाखौहाय माबाखौहाय दावाइखौहाय होबाय पार्टनारा दावाइखौ होबाय आरोना ओमफ्राय आङो बेखौ बोखालांबाय थासिगोन आरोना होमबाना खामानिया एसे थाब एरगोन सासे बोखाग्रा सासे फुनग्रा जाबाय आरोना नै बिदि बोखानांगौ आरोना बेखौ सिथाबनायखौ खाखांनानै बियो माने लाथा खाना थायो नालाय इयावनो दाखोन बायदि जाना थायो आरोना बेखौनो बोखानानै बेयावनो फुननांगौ आरो ओइ नै फुनगासिनो आदै पार्टनारा बिराद मोजांलै खिन्थु खामानिया आटा गनायखौ नायदो आरो ओमफ्राय देन्जार गखावसिगोन गाइस जोङो नै
माने दावाइखौ फोनै फोनै फोजोबसिगोन आरोना नै आंनि बेक साइडआव थानाया नैबेल'सै आरोना फोननो गोनाङा जोबसिगोन जोबबानो जोङो थांसै आरोना नै फुरा ओइथिं हरबानो जाबाय बागाना इनिफ्राय दांबोखादों आरोना जोङो फुनबोनाया नै ओमफ्राय फैयै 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 नै लाइथिं बेनो लास्ट आरोना आंनि बेक साइडआव थानाया एसेल'सो नै बेयाव फुनखांबानो जोब्बाय आरोना आङो बोखाग्रा आदैया फुनग्रा पुरा आथा गगोन आरोना बेयो बोखानो बिराद इन्ट्रेस्ट माथो जोङो फुनै फुनै दावाइखौ फुनजोब्बाय आरोना जोङो दा थांसै नै सब बेफोराव फुनजोब्बाय नै फोराव नै सब फुनजोब्बाय आरोना जोङो फुनै फुनै नै फुनजोब्बाय आरोना जोङो दा थांसै आरोना नै फुनजोब्बाय आरोना नै बेखौ नायनो हागोन बागानखौ माने जों बे बागानाव सब फुनजोब्बाय आरोना दा जोब्बाय फुननाया जोङो दा थांसै आरोना जोङो फुनखांबाय आरोना थांसै दा आङो आथाया माबायदि ओंखारो बेसे ओंखारो आङो बेखौ नेक्स्ट भिडिअ'आव लाबोगोन नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय स' बाय बाय थेंक इउ